बिटिआरनि गाहाय जिल्ला क'क्राझाराव थानाय PWDनि एडिशनेल चिफ इन्जिनियार मावख'आव दिनै गांसे गोसोखांलाइखौ गथायदों बड'लेण्ड कन्ट्रेक्टर एस'सिएशनआ। PWD बिफाननि सिङाव थानाय जौगालु खामानिफोरखौ थि समावनो मावफुंनो हानाय बादि लांदां जानानै थानाय मासियाव थाबैनो मावफारिखौ थाबैनो थिसननांगौ होननानै बड'लेण्ड कन्ट्रेक्टर एस'सिएशनआ दाबि खालामो। खौरां बिजोंनि गेजेरजों बड'लेण्ड कन्ट्रेक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया गोसोखां बिलाइ गथायनानै दाबिखौ थाबैनो बोस्रांनानै होनांगौ होनना सरकारनिसिम दाबि खालामदों। एडिशनेल चिफ इन्जिनियार PWD बिथांनियाव जोङो फैदोंमोन जे गांसे मेम'रेन्डाम लानानै। मेम'रेन्डामनि गुदि जाहोनानो जाहैबाय जोंहा जिथु PWD मेजर डिपार्टमेन्ट बेवहाय नांगौबादि माबाया गैयाहाय स्टाफा गैया, जायनि थाखाय दिनै गोबां खामानिया पेन्डिं जानानै दङ। जायनि थाखाय दिनै नोंथांमोना निस्सय नुदों जे बेयाव 7 जन स्टाफआव सासे स्टाफानो दिनै 7 जननि खामानिखौ दिनै मावनो गोनां जादों। दिनै नट अनलि PWD गुटि डिपार्टमेन्टआवनो, नाथाय आं दिनै PWDनि खोथाखौ बुंनो नागिरदों। आरो मेन जा प्रब्लेमा बेनो, जों जिथु मोनसे इस्टिमेट जुदि लाना फैयोबा जोङो मास मोनसे 1.5 मास गाहाम नेनो गोनां जायो। नाथाय बिथांमोनखौ जोङो दुसिनो हाया, खारन स्टाफ गैया। सासे मानसियानो मिटिङाव थांनाङो, सासे मानसियानो टेकनिकेल खालामनाङो, सासे मानसियानो इस्टिमेट नायनाङो, सासे मानसियानो सेन्ट्रेलनि पेकेज बानायनाङो, सासे मानसियानो स्टेटनि पेकेज बानायनाङो, सासे मानसियानो माने टेन्डारनि खामानि मावनाङो। गतिके माने खामानिया माने लेहेमिया जालाङो। अब्ला दिनै जोङो जिथु डेभेलपनि खामानि जों मावनो सानदों, दिनै जों मावनो सानब्लाबो जों दिनै हाया, खारन जोंहा स्टाफ गैया। बै समनिफ्रायनो दिनै बोसोरनैसो जाबोबाय जोंहा स्टाफनि जिथु जोङो मेम'रेन्डाम गभर्नमेन्टआ होयोबाबो दिनै स्टाफ जोंनो हरा। अब्ला गतिके खामानिया जोंहा पेन्डिं जाखागोन। आरो जों बिथांमोनखौ जों बुंनो हाया, मानो मावनो हायाखै होनना जों बुंनो हाया, खारन स्टाफ गैया। सासे बेक्तिया बोरै मेसिन बायदि खामानि मावनो हानो, जों बेखौ दिनै नुदों। मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव दिनै लेहेमिया जानायनि थाखायनो डेभेलपनि प्रग्रेसा दिनै माने गाहायाव थालांदों। दा बे बेलायाव साख्रि थिसनथायनि बेलायाव सिदा लांदां जानानै दं। औ, सरकारा लेहेम जानानै दं नामा? औ, दिनै जेनेबा नैयाव जोंहा खमसे खम 6-7तासो माबा दङ, पस्ट दङ। होमबाबो बिथांमोना बेयाव पस्ट नांगौ होनना हरबाय, नाथाय दिनै आसामा जोंनो हराखै। मानो हराखै? पस्टआव खालि दंना। आरो सासे मानसिजों बोरै डेभेलप खालामनो हागोन, सासे मानसिया बोरै प्रग्रेस देखायनो हागोन? हानाय नङा। बेनिखायनो जुदि हसा अर्थआव जुदि बिटिआरखौ जुदि डेभेलपमेन्ट जुदि खालामनो नागिरदोंबा स्टाफजों लोगोसे जोंहा फान्ड नांगोन। हमना ला आं मोनसे खोथाखौ बुंबावनो नागिरबाय, दिनै जोंहा जानुवारि फेब्रुवारियाव जोंहा फान्डआ हाबनांगौ, नाथाय दिनैसिम 9 मास 11 मास जाबाय दिनै खुनु डेभेलपमेन्टनि खामानि जों मावनो हायाखै। मानो खारन फैसाखौ हराखै स्टेटआ। जोंहा स्टेटनिफ्राय गोबां मिनिस्टारफ्रा फैनानै बुंफैयो जे जों बेलेग धरननि जोङो उन्नयन खालामगोन, नाथाय नों फैसाखौनो प्रमद बर' सरकारनो जुदि होआ, प्रमद बर' बिथांबालाय बोरै डेभेलप खालामनो हानो? बिथांमोन निस्सय डेभेलप खालामनो फैदों। दा फैसारानो जुदि फान्डखौनो जुदि स्टेटआ हराब्ला, खोथाजोंल' जुदि बेलेग धरननि जुदि माबा डेभेलपमेन्ट खालामगोन होनना जुदि बुङोबा बिटिआरआ बोरै डेभेलप जानो? जों बेखौनो खालामदों। मानगोनां प्रमद बर' बिथांमोन निस्सय खामानि मावनो गोसो, खामानि मावनो सानदों, नाथाय फैसा दिनै स्टेट गभर्नमेन्टआ दिनै होआखै। जिर' दिनै बिटिसिआ फैसा गैया। जानुवारियाव हाबनांगौ, दिनै नभेम्बरावलागै हाबाखै। जुदि डिसेम्बराव हाबोबा डिसेम्बर, जानुवारि, फेब्रुवारि, मार्चआव जोबगोन। नोङो 600-700 कौटिखौ नोङो मास मोननै फोजोबनो हागोन बा हाया? अट'मेटिकलि डिलेट जालांगोन एबार मार्चआव। गतिके जोंनि बिटिआरआव दिनै आसाम गभर्नमेन्टआ जोंखौ मा खालामगासिनो दङ, गासिबो रायजोआ नुगासिनो दङ। बिदिखौनो खावलायदों जोंनि बिटिआर बाखि आरो गभर्नमेन्ट जायफ्रा दिनै राजनितिक नेताफोर बिथांमोना जेन सिरि मोनो, आरो बुंनांगौ दङब्ला दिनै बुंनांगौ खोथाखौ बुं होननानै आं दिनै माने रायजोनि जानानै जोंनि पलिटिकेलनि पार्टि जिथु सरकाराव थानायखौ आं दिनै बुंनो सानो। स्टाफनि प्रब्लेमा अकल नैबे PWD अफिसावल' ना बेलेग डिपार्टमेन्टआवबो दङ? नङा, गुटै जेसेबां डिपार्टमेन्ट दङ, नट अनलि PWD, गुटै डिपार्टमेन्टआवनो जोंहा पस्टनि प्रब्लेम। गुटै डिपार्टमेन्ट बेसेबां डिपार्टमेन्ट दङ, पस्टनि प्रब्लेमा दंखायो। बेनिखायनो आं बुंदों 3000निबो हयथ' बारा एसे खम जानो हागौ, खालि पस्ट दङ। जोंहा नैबेयावनो आं बुंखाबाय, नै 7टा माबा दङ, आरो बिथिं बिल्डिं डिभिजन दङ, बेयावबो पस्ट गैया। सासे मानसियानो गुटै बिटिसिनि 1000 लाखनि खाथियाव इस्टिमेटखौ बोरै मावनो हायाना? बेनिखायनो जों अननानै खावलायदों, बिनि जुगिदि जेन स्टेटआ जोंनि बे मेम'रेन्डामखौ जेन गोसोखाङो आरो जेन बियो रायजोनि गेजेराव मिथिजायो। स्टाफआ जुदि फुलफिल जायोब्ला खामानिया स्पिड जागोनखौ नोंथाङा बुंनो सानो? औ, स्टाफआ थायोब्ला दिनै जुदि इस्टिमेट होयोब्ला गाबोन जों बेखौ मोनलांगोन। बिटिसिआव जोंहा प्रग्रेसा जागोन। दिनै जों माबाखौ होगोन, इस्टिमेटखौ होगोन, जुदि मास मोनसेनि उनावसो जुदि इस्टिमेटआ बिटिसि सेक्रेटारियाव जुदि प्रग्रेस जायोबा नों माबोरै खालामनो? सानसेयानो बहुद समाय।
नोंथ' माबाया इयार एन्डिंआ नेनानै थायाना इयार एन्डिंआवथ' नोङो फैसाखौ लाखिनो हाया बेनिखायनो माने गुतै माने मेन्टेलि हेडेक माने मा होनना बुंगोन जोंनि आसाम गभर्नमेन्टआ जोंखौ बोरैबायदि जोंखौ नाख्रेबनो नागिरदों माने बुंनो थाङोबा बेनो आरो जोंनि स्टेप मालाबाबो होनाय नङाबो जानो हागौ नाथाय जों रायजोनि गेजेराव बेखौ दिनै जुक्तिखौ जोङो लाबोदों आरो बर्थमान जायफोर थिखादारफोर बिथांमोना जेंनायाव गोग्लैनानै बहुद जेंना नोंथांमोना सोंबा नुजोबगोन गासैनियावबो मोनसे एस्टिमेटनि फरवार्डिं बुनो थाखाय स्टेटनि खामानि मावनो सेन्ट्रेलनि खामानि मावनो थाखाय नोङो मास मोनसे नों नेयाबा नों मोना मानो कारनाव बिथांमोना मावख'नो हाया लाखनि खाथियाव नोंथांमोना दिनै नुदोंना बेसेबां हाजार एस्टिमेट दङ बेखौ दिनै एमसिएलए एमफ्राथ' दिनै नुवाखै नायफैयाखै बेयाव नायफाय बेसेबां खामानि दिनै पेन्डिं जानानै दङ स्टाफ गैयिनि थाखायसो आं स्टाफखौ दुसियाखै आरो जोंनि स्टाफ नांगौ आं बेखौ दिनै खावलायदों मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव एमए खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव एमए खालामनाय जानांगोन बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा realtypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन